नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैबो बरायनाय थाबाय आं गोबाव सान जाबाय इउटुबाव भिडिअ होनो हायाखै मानोना आंनि देहायाबो बांद्राय मोजां नङामोन दिनै सप्तासे बारबाय आं गुजुनाय लोमजानाय गगा मोननाय जाबाय थादोंमोन आरो जोंना 9 सेप्तेम्बरनिफ्रायनो श' जासिगोन ना बेनिखायनो रिहार्सेलआ एसे भिर जादों डे आरो नाइटआवबो जोंना एसे भिर जागासिनो दं नालाय बेखाय आं माने टाइम मोनाखै भिडिअ लाबोनो दिनै नाइट रिहार्सेल सोलिगासिनो दं बेखौनो आं नोंसोरनो जा एसे हायो बेखौ दिन्थिलांनोसै नोंथांमोना नायलांदो भिडिअनि गेजेरजों